Halo, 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 halo. Halo, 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 halo. शुक्लाचरण सॉन्ग देवती मोहन सॉन्ग सिनी तिनी सारा त्रिपुरा राज्य नर नुखाना सिनी विलेज कमिटी इलेक्शन अंगना तंगमनि कबांमा बिसि लाई थांखा तै सिनी रोमान स्क्रिप्ट सिनी बरो कबांमा बरो मुसुकमानि आबनो केबे मंगै तंखा आबनि बाय रोमान स्क्रिप्ट रक तै कबांमा एलाकानि डेभलपमेंट खायजाया आबत्र कबांमा केबे मुलुगरनि तै स्पेशल विलेज कमिटी अंगना तंगमनि कबांमानो बिसि जरावो स्कूट केस बरखा हायफनो ताक जरा पब्लिक रकनि गणतांत्रिक नि अधिकार जे केबें जागै तंखा आबनो तैने पब्लिक रक तिनि लुकुरक सारा त्रिपुरा राज्य सययागैनाने ब्लक ब्लक जों भिडिअ थाने डेपुटेशन दो तिनाव माइकेनि किलाम सायबो सिनि त्रिपुरा साने हामख्रायनि बागै जत विलेज कमिटिया ताक जरा पेंडिंग इ दङ डेभलपमेंट नि सामखायजाङै दङ बनस कासो आबो तिनि खायनानि बागै गणतांत्रिक पब्लिक अधिकार माया आबो मानानि बागै जों तिनिव अकिला एरियाव जों जत ब्रै चला जत फायनाय जों डेपुटेशन दोनाय जों विलेज कमिटि खायना नांनाय सिनि त्रिपुरा सारनि मानथाय अधिकार जते रोमान स्क्रिप्ट छुइनानि आबो केबें जागै थानाय बुजाका आगरतला तक जाका गोबां मोनो कोनी अब सीरियस इंजुरिंग बायखा आबनो बसका आबनो जों प्रोटेस्ट खायनाय बसकाङो रोमान स्क्रिप्ट बाय ओंना नांनाय विलेज कमिटिनो नांनाय ते डेभलपमेंट खायना नांनाय आबनो जों मेमोरेंडम दिने रनानो बागै जों दिने आरो गुथुम लायो किला सिने आरो किलाव सानमुं दं दिने सानमुं दङ ताइ जों सानमुं त सिने मेन पॉइंट सिने जता कन्स्टिट्यूशन सल्यूशन सिने दङ आरो जागा सिने आरो तामसिने विलेज कमिटि दङ आरो जागा सिने ताबो रोमान स्क्रिप्ट दङ सिने एलाकाव सिने डेभलपमेंट खायजाया आबित्रक दं साम कामके खायजागनानै आबित्रक सिने डिमान्ड जग्रा तक्तिफ्रा आबो दङनो आबो तिरंना तैनो जत तैनो जों दिने आबनो सानमुना तैनो जों दिने बिदुं थारियो मेमोरेंडम याफारना कायबिसि बिसि हायबा कायबिसि पारा सिने अरनो बिसि 16ता बिसि जरनो ता गेदारिं दङ तसगिया तैबो फाइ दंखो तैबो फाइ दं लामाव तै गारि कायसनो वाइ थावाइ ब्र काय दङ गाना रंनि कांगे तबाकसे हिमै फाइखा आमेके जों 16ता बिसि नि तिने अरनो किलाव जों गेदारिंगो बोवाग्रान नेतृत्व तै त्रिपुरा मथा बोवाग्रान जते दागिमो जों तिनाव गेदारिं खायो सिना अर जागा नोंखे किलानि बक्ति बाजाव आं किलानि कायसा जस्ट वारियान बोवाग्रान दागिमो बाय आं तिने किलानि जस्ट खरकसा बोवाग्रान दागिमो त्रिपुरा मथानि बोवाग्रान कायसा वारियाङैनो आं सामतां दङ आनि मुं रथिन्द्र जमातिया गोबांमा बरक तिनि अर फाइमे रक दङ हायकेबा गोबांमा आमजाय रक फ्लाय रक दं कुमहाय आमहाय गामि आमजाय दंनाय लुकुरनले बक्ति मेसेज गखेम हाय ताक तांब्ला ताक बलायनि खेतो माय बरनानि जरा ताबो जतन पाइलेया जरावस अमसुक बरक कुथुम ओंखांखे जदिनो ताबक जत साइमन सारा त्रिपुरा जाव ताक माय बरनानि जरा तांबला आ जराव सितेना असुक बरक 70,000 कुथुम ओंखांखे जदिनो पाइले मा जरा ओंखांखे तांबला तां पाइजाक आमहाय सामकरि जराका बमहायनो आउनि बागै आं कयनानि मुसु लुकुरकनो त्रिपुरा मथा बुबाग्रा नेतृत्व बुबाग्रा ताबक दिल्लीयाव थांजाक बुबाग्रा दिल्लीयाव थाङैनाय आरो निव प्रधानमंत्री अमित शाह संबाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक थाङै तंनानि बागै आरो थाङै कायसा गणतांत्रिक अधिकार जों बासाय तंनानि बागै बुवाग्रा थांजाक चिनि ताक सीएम तिनि आरो सकपायाखानाय बबो आबो दिल्लीयाव थांजाक थाइसुनि बुवाग्रा 5 मिनिट सिगांनो कल खायो दिल्ली तंतुतै बुवाग्रा गाबोनि बागै एग्रीमेंट चिनि दिमानि बागै एग्रीमेंटनि बागै बुवाग्रा दिल्लीयाव अलरेडी ताबो सकजाक चिनि जगदीश सर सं तै चिनि बीके सर सं चिनि गोबांमोन टीम थांजाक ताक दिल्लीयाव बर अलरेडी न त्रिपुरा कन्स्टिट्यूशन सल्यूशन तै चिनि रोमान जत डिमान्ड अब कुनो बीजेपी सीपीएम से खाया बुवाग्राने त्रिपुरा चिनि अर्नो 15 लाख त्रिपुरा जतनो थांनानि सल्यूशन नंनानि बागैसो बुवाग्रा सामतां दं बुवाग्रा नट ओनली फॉर त्रिपुरा मथानि बागै खाया ऑल द त्रिपुरा जत रिलीजियस तनाय जत अब तनाय जाति तनायनि बागै बुवाग्रा कन्स्टिट्यूशन सल्यूशन बागै बिसिंतै सामखाय दं बुवाग्रा दिल्लीयाव सकजा अलरेडी मियाफ्रा दा तैसिंगर कल खायो बुवाग्रा चिनि त्रिपुरा नि बागै आरो बलसबे सारा त्रिपुरा जो चिनि त्रिपुरा र अधिकार परिनाय र अधिकार कर्मचारी खायनाय बोरै हकनि जाता रम प्रजामनि जाता नारीनि जाता समस्त चिनि थाङै तंनानि अधिकार गणतांत्रिक अधिकार बागै बुवाग्रा फाइट दं आमनि बाय तिनि कयनानि मुसुगो सारा त्रिपुरा जो ओंमाय तिनि किलानि चिनि बर फाइमेर
ta khá thấy đấy cái sẽ confident tông đấy buwa grani netrite buwa grani tây phang bay thì prahawa xin thì prasan solution phải này abok bofrong này có gì tabok diliwa tok cholai tong tak diliwa thangjak buwa gra mia diliwa thangjak kifil phải này 3 tariko haiban yar under median through tai xin thì prasarok bogra dale kok samay apano bo median betul sair nai pas haban nong ni thek nong no busuk jora re katai malai yang bagai damsan tei da sarsan pore chung thangnai thangai chung abo xin khai tane borok phai tong kawan netar sok phajak joton jiga daring tong joton neta to sok phajak xin pamil tei phai tong gari gari aba